खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 17 आगस्ट 2023 बारायजायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। नगाव जिल्लानि सिङाव थानाय हाटदादि वाटारफलाव रंजानो थांनाय साथाम सेंग्राफोरा दैनि दाहारजों लांखार जानानै दैयाव गबनानै जिउ गोमादों। थैनाय सेंग्राफोरनि मुङा जाबाय नितिन राजाक, दिनेश साहा आरो साद्दाम, साथामबो नगाव जिल्लानि थागिबि। गुवाहाटी नोगोरमायाव गोबां सिखाव खावनाय केसफोराव लोब्बा थानाय सानै सिखावफोरखौ आसाम पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै एरेस्ट खालामबाय। हमजानाय सानै सिखावफोरनि मुङा जाबाय मोहम्मद आशिक आली आरो मुइदुल इस्लाम, सानैबो गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय थिरेनपारानि थागिबि आरो बिसोरनिफ्राय गोबां मबाइल फनबो बोखांनो हादों। हारिमुनि मानसिया राजखान्थियाव फैनाय बाथ्राया जाफेरै बाथ्रा नङा। सुबिदा मोनोब्ला बिजाथि जानानै रायजो राजाफोरखौ सिबिनो नाजागोन होननानै इउपिएल हान्जानि दैदेनगिरि आरो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्टर फैला एबा जोंसां ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। जायफ्रा जेराव इन्टारेस्ट दं बिथांमोननो जोङो प्लेटफर्म होनो नाजादों। दा हारिमुनि बिथिङावबो जायफ्रा हारिमुआव इन्टारेस्ट दङ बिसोरनो जोङो प्लेटफर्म होनो नाजादों। बेबायदिनो गेलेनायनि बेलायावबो बियो फुटबलानो जायाथों मानो, भलिबल जायाथों मानो, गुबुन गुबुन गेलेनायानो जायाथों मानो दिनै जोङो लाइमोनफोरखौ थुलुंगा होनो नागिरदों आरो थुलुंगा होनायजों लोगोसे बिथांमोननो प्लेटफर्म होनो नाजादों। निस्सय जोङो बेफोरबायदि जोंनि लाइमोनफोरनो बेफोरबायदि प्लेटफर्मखौ होयोब्लासो जोंनि लाइमोनफ्रा गुबुन गुबुन बिथिङावहाय जौगालांनो हागोन। दा जोंनि गेजेराव सान्थिया जिहेतु गायसनजाबाय, सान्थिया गायसनजाबाय हिसाबै दिनैनि दिनावहाय जोङो लाइमोनफोरनो बेफोर सुबिदाखौ होनांगौनि समा सफैबाय आरो बे खोथाखौनो बुजिनानै आरो जोंहा थांखि दं हिसाबै दिनै लाइमोनफोरनो जोङो बेफोर प्लेटफर्मखौ होबोबाय थानाय जादों। सार रायजोफ्रा गोबां बिदिनो नोंथांखौ फिल्मावसो नुयो। फिल्माव नुनानै नोंथांखौहाय बुङो सासे कमेडियानाव नोंथाङा सासे कमेडि रल खालामनानै सासे केन्डिडेट जानायनि गोसो दं होनना बुङोमोन। दा मोगथां महरै नोंथांखौ रायजोफ्रा मोनसे सोंथि खालामो गोसोआव, बे बिथाङा थारैनो केन्डिडेट जामारगोन नामा? सार बिनि बेलायाव माबा बुंनो सानो नामा? जायखिजाया सोरबा हारिमुनि मानसिया राजखान्थियाव फैनाया बियो माने जाफेरि जाथाय नङा, बियो माने जाथावै जाथायबो नङा। गोबां माने बिदिन्थि दङ, नाथाय आङो बुंनो नागिराखै बैसोरजों आंखौ समान समान रुजुनानै आं बिदिन्थि होनो नागिराखै। दा आंबो सासे महरगिरिबाबो सासे आर्टिस्टबाबो आंहाबो निजा मोनसे पार्सनेल गावबागाव मोनसे माबा थायो आरोखि, थांखि थायो, पार्सनेल गावबागाव माने डिसिसन लानायनि बयबो राइट्सआ दङ। आङो हारिमुजों लोगोसे जिहेथु आङो माने पलिटिक्सआवबो इन्टारेस्ट दं हिसाबै आं दिनै मोनसे राजखान्थियारि हान्जायाव खामानि मावदों। बे राजखान्थियारि हान्जायाव थानायनि माबायाव गुदियावहाय बयहाबो गावबागाव थांखि थायो। सोरबा सिन्था खालामो थारमाने आङो ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो, बा सोरबा सानो आं पार्सनेलनि थाखाय खामानि मावनो। दा आंनि बेलायावबो आं ओनसोलखौ जौगाहोनायनि आंहा थांखि दं आरो ओनसोलखौ जौगाहोनो गोनांब्ला राजखान्थियाव थानानै निस्सय राजखान्थिनि माबा मोनसे फिथाइखौ जानांगोन। फिथाइ जानो गोनांबा बेनो केन्डिडेट होननायनि खोथा। केन्डिडेट जानायनि मादायाथ' आं दिनैल' बुङाखै, सिगाङावबो होनबोदों। इन्टारेस्ट दङ, सुबिदा मोनोब्ला निस्सय केन्डिडेट जानानै रायजो राजाफोरखौ आङो माने सिबिनो नाजागोन। सार बेजों लोगोसे नोंथाङा जुदि थारैनो केन्डिडेट जायोबा नोंथांनि बेफोरनि रलखौ दोनथ'नाय जागोन नामा? गोबां रायजोफ्रा नोंखौ नायनो मोजां मोनो आरो गोबां नोंखौनो माने रिप्ले खालामनानै भिउसखौ जाबाय थायो नोंथांनि गासैबो सर्ट भिडिअसफ्रा। नोंथाङा बिदि जायोबा दोनथ'गोन नामा? केन्डिडेट जानानै देरहायोब्लाथ' आं बांसिनसो खालामगोन, नङा होमबा? केन्डिडेट जानानै जुदि देरहायोब्ला बांसिन खालामनायनि सुबिदाखौ निस्सय मोनगोन। माने दोनथ'वा आरोखि, खालामलांबाय थागोन। आं हारिमुखौ मालाबाबो गारा। आं जि खामानि मावाथों मानो बे हारिमुवा जिहेतु आंनि थै रोदाजों फैफानाय, जोनोमजों फैफानाय, आंनि थैयाव बोहैबाय थानाय हिसाबै बेखौ गारनो होनबानो गारनो हाया आरोखि। बे मालाबाबो गारनाय जानाय नङा। थेंक इउ सार। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।